नांनो हागौ सोरनावबा एसे मोजाङै माने इब्रायारिनि सारिनि 12 पदआव होनदों नालाय इसोरनि बाथ्राया फारनैजोंबो गोबौ थुंग्रिनि समान आंनिबा फारनैजोंल' नङा दे फारब्रैजोंबो जायो सिगांजों गोफार उनजोंहाय खिस्ला देन्था लागायाखैबा थ्रोबबो हाबनो हागौ दा जेखियानो जादों आङो आदै थान्दैखौ बाइबेलखौ फरायनो हांख्रायहरनाय जाबाय अननानै नोंथाङा गोख्रै फैदे दे माइक्र'फन लाना फै दिरि जायो बाइबेलखौ लाखादा आङो माने गोदाव सोराव सानोना मानसिफ्रा मामा रमान्टिकनि थाङो बुंलायलाङो सोरबा माने नाङो इसोरनि बाथ्राया दाग जाबाय नालाय एसे सायो आरो दे बोसोन बिजाबनि 11नि 22 पदखौ फरायना होथारदो गोबारै फरायदे Vice. बोसोन बिजाबनि 11नि 22 Proverbs chapter 11 verse 22 मोजां साननाय गैयै हिन्जावा नायनो मोजांब्लाबो अमानि गन्थङाव गाननाय नलक बादिल' अमानि गन्थङावनि गाननाय नलक बादिल' र' दानि एग्जाम्पल होनोसै आं र' नों थाथ' बिथांखौ खानाय गोलावखाय हिनजावखौनो एग्जाम्पल होबाय आं सापसै मोजां साननाय गैयि हिनजावा नायनो मोजांब्लाबो सिल एखेबारे मा होनदों मोजां साननाय गैयि हिनजावा नायनो मोजांब्लाबो मा होनदों अमानि गन्थङावनि नलक बादिल' दा मानो अमा होनदों मिथिगौ रायजोफोर जोंना महिला बिमाफोर दङनो ओरैबायदि फिसाया एसे भुल मावदोंसै थुरसि सुफैनो जानोसै ओमफ्राय र' मामाया सिख्लाफ्राबो हिनजावआवनो गोग्लैयो नङा होमबा नों आदै थान्दै आं माने प्रेक्टिकेल ओमफ्राय जोंना गुमै मजिद सेक्रेटारि जेनेबा सासे सिख्ला सन्तलि होनो ला दिनै आंजोंबो रायलायबाय जेनेबा साप'सै आं दादार खरराब्लाबो एसे मोजां लायथिनो आंजोंबो रायलायबाय आंजोंबो मामायो रायलायलायो थान्दैजोंबो रायलायलायो बे सिख्लाया ओमफ्राय गुमै मजिदजोंबो रायलायो आंजों रायलायगासिनो दङ माय थाङो मामाया गौरां सखौ फैदां सानसेै आरो ओमफ्राय इसेयावनो थान्दैया बै सिख्लानाव माने सन्तलिनाव बुरबाय मा बेस्थ'ब्रा मा बेस्थ' मा जाखो दिनैलाय जाहैबाय आरो थारमाने सन्तलिया आंजों रायलायगासिनो दं बिथाङा आइथिङावसो थांनांगासिनो दं माने दाना आंजों रायलायखांबाय सन्तलिया दाना थान्दैया बुगासिनो थानायनि नालाय मोथो आं थामथाखिसो थानाय खोथा बियो बुबाय बुयैनो दाना नांबाय बिनिखौ हमबाय टयलेटसिम रायलायाबो सिगोबलाय जाहैबाय आफाजोंसो रायलायदों दा ओमफ्राय थान्दैजों बेबो मोथो गिसिथानायनि नालाय थान्दैया है नोंफोरनि बेखौनो होगदावफ्लांबायलां गाज्रि दामोन जाथारसै आरो बिजोंबो रायलाय दाना गुमै मुजिदा फन हरसै बे सिख्लानाव माने सन्तलिनाव मा बेस्थ'ब्रा
마 비스토. 아예. 마 비스토. 자, 뭐터 라이레이시데 베시 타네정부. 다나 비정부터 라이레 강건나. 다나 구미 무진나바 낭느시. 도일레 실터 라이레 아못. 몰라. 아다 지금 실라이레 그러면 아다 실터로 그러면 펜달로 타봐. 파이나 우마 좀 수다 라이저 펄. 옆에 거 봐. Kita amar ko pero alam na ikamay belor kota. Kasih menang kau. Amar kota no hoy. Aku kasih tangan. Baik baik orang ni mesti lihat deh. Sekian jatuh dana sengra pura itu mulai sini. Ya. Sengra pura. Mati tu bayar nak lah. Yo kerja time dia. Ek simuti ni. Sari ni kalau baru pura itu dia kerja. Time bila. Angga lazar nasihat sih. Ek simuti sari ni baru. नोङो बेफोरखौ थोनदो आरो फोरोंदो नोङो सेंग्रा जानायखाय रावबो नोंखौ जुजाय बादि दासानथों आरो फरायखौ दे जुजाय बादि दासानथों दा सानजाथों आन्थाय बाथ्रायाव मावनाय दांनायाव अननायाव फोथायनायाव गोजों जानायाव आयना बादि जादो बे जुजाय बादिसिम एसे फरायफिनजाय जुजाय बादिसिमखौ नोङो बेफोरखौ थोनदो आरो फोरोंदो नोङो सेंग्रा जानायखाय रावबो नोंखौ जुजाय बादि दासानथों जुजाय बादि दासानथों जुजायखौ अमायाबो जाया दे अमाया सोरमोनलाय अमाया मिथिगौ जुजा अमायाबो जाया रायजोफोर सेंग्राफोर दा बेखायनो आयना बायदि जानो थिनदों माने जोंथ' गामियारिनि खोथा जाहैबायना बै आयना फिसा 10 थाखा 20 थाखानिखौ नायो जोंना टाउन सहराव थाग्रा बिथांमोना जोंनाथ' टयलेट सपसो फुबावो बेखौबो खोन्थागारनोसै आं टयलेट सप बे निमा साफुननो बायदिसिना बे 10 थाखा 20 थाखानिया नायसै रायजो राजा नोंथांमोना टयलेट सप लिरनाय दङ मा मोखां मोजां जानो बिदि मालाय टाउनाव थाग्राफ्रा फेस वास खालामो दामि क्रिम फुनो दामि साबोन फुयो जोंना बे टयलेट सपखौनो फुबाय थालाय नालाय गामियारिना एसे लादाव खुंगा जायो जिखियानो जादों सेंग्राफोर जुजाय बादि दासानजाफोर आयना बायदि जानो थिनदों नालाय जों ड्रेसिं आयनायाव नुयो आंबो एसे टाउन सहराव आलासि जायोबा एसे नुयो आरो एसे ओरै नायलायलाय थाखायो आं खिबुखौबो नायो आरो ओरै जोंनाबो सिख्लाफ्रा एखेबारे उनजोंनि एखेबारे खानायखौबो ओरै नायलायलाय थायो आरो दा थिग बिब्दिनो नोङो जेनेबा जुजाय बादि दासानजा माने लोंग्लुंला बायनो नाङा बांद्राय दां फाग्ला बायदि जानो नाङा आरोना नङाबा माने अमाया जानाय नङा ओरैनो नङाला नों बांद्राय एखेबारे गिर्जाबो हाबथारलाब्ला सभा समस्थियावबो बिदिनो फैनोसै बिदिनो दुन दाखाल ओरै ब्लद थाङोब्ला एसे गाज्रि नुजायो आरो सेंग्रा ओमफ्राय जुदि नोङो बिदिनो थाबाय थायोब्ला देनां एसे खस्थ' जानो हागौ रायजोफोर मिथिगौ दा ओंखायनो आं मेथाइखौ खनला बिदिनो होनना थाथ'नोसै खस्थ' जानो हागौ मिथिगौ माहाय खस्थ' जानो सिबाय दा ओंखायनो आयना बायदि जानो जोङो ओरैबायदि जेनेबा मोजां रोजाबनाय दा नोंथांमोनाथ' बे नबजिदा मानो फैदों मिथिगौ बिसोरो गान खननो इसोरनि मोजां बोसोनखौ सोलोंनो थान्दैया मानो फैदों मिथिगौ गान खननो इसोरनि बोसोनखौ सोलोंनो नोंसोरनो मानोथो फैदों थिनालियावसो नुलाबायदों दासो सिख्लाफोर मोसागोन फैदों
जेखियानो जादा जुजाइ बादि जासानजासै रायजोफोर आंनि सिगाङावनो लाखिथ'नोसै गोजोन्थों